Good morning लोगोफोर आंनि रंजालु YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय आं दिनैहाय कभार भिडिअ बानायहैनो नागिरदों गौराङाव थुदो होमबा लोगोफोर नायबाय थादो आं दा दुगैखांबाय ड्रेस चेन्ज खालामनोसै आं होमबा नायबाय थादो मा होनो टान टान रंजालिया नै दिनै रेडि जालायबाय कभार भिडिअ बानायहैनो ओमफ्राय देलायखांबाय आङो गस्लाखौबो गानखांबाय गस्लाखौ नै बेखौनो गानबाय आं ओमफ्राय खानाया बिदि लाबाय ओमफ्राय दा जों थांनोसै रेडि जाजोब्बाय होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नोंसोरनो आं गासैखौबो देखायजोबगोन फारि फारि नै दा लोगोफोर रंजालिया बेसेबां थफ्ला थफ्लि लानानै गावनि खामानिनि थाखाय थांनांदों उफाय गैया मा खालामनो नोंसोरनि खुसिनि थाखायनो आं भिडिअ बानायनांगौ जायो थुदो होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ओमफ्राय दा लोगोफोर नै जोंना ओंखारबाय रेडि जाबाय र' फैसा नांगौबाय मा बिबो हाखु दाखुसो बोरैबासो मानसिया बां गरम आयु जोब्बाय बेटारि गारि गाखोबाय आं दा नै गरमानो असैज आरो दा सुदाव माबायदि गरम जागोन मिथिया बुंनो गावदांखौ लोगो मोनबाय जोंहा दिनै गावदां माबाफोर बुंदो बालांनियाव माबाफोर बुंदो आं मा बुंनो दे दा नों मानो फैदों आङो जायनाखि आंखौ भिडिअ खालामगासिनो दङ बे बिथांनि माने गोदान भिडिअ शुटिं जागोन आरो दिनै ओमफ्राय दा बेखायनो आङो बिथांमोननि शुटिंखौ नायनो थाखाय फैदों आरो ना माने खाथि खाथि नालाय आंबो बेरायैया गोबाव जाथ'बाय ओंखायनो दिनैहाय बिथांमोननि शुटिंखौ नायथावथाव एसे माने बेरायनोसै लोगोसे एसे ब्लग लानोसै होननानै फैदों आरो आङो अखा हाबाय थादोंमोन ना बेरायनो मोनथाराखै ओंखायनो सुटबो लानो हायाखैना अखा हानायखाय आं दाख्लैनिफ्राय लानो बिराद मोजां सुट लानो थांगासिनो दङ ओमफ्राय थाबैनो नुगोन बे भिडिअखौ नोंथांमोनहा जेसेबां हायो बिथांनि चेनेलखौ माने प्रम'सन खालामना होबानो जाबाय माने एखे साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नायनानै गोजौ फारसे दावगालांहोबाय थाबानो जाबाय बिथांखौ आरो नोंथांमोननि थाखाय बिथाङा बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ स' नायनो रेडि जाबानो जाबाय बयबो ना मा होनो औ दे मोसाफादो फाइटिंसो खालामगासिनो ओमफ्राय नै भिडिअ लानो फैनाया बिसोर रिल्स बानायदोंमोन आरो ओमफ्राय आंहा मेकआप आर्टिस्ट गैयामोन आरोना ओमफ्राय हारावरानियानो मेकआप आर्टिस्टखा नालाय बेखौनो आंहा बेजोंनो देलाय जाबाय एसे जास्ट सिम्पोलल' आं इसेबां अभारबो देलाय जायाखै बिदिनो देलायबाय एसे जाहायो बेजोंनो ओमफ्राय बेजों भिडिअखौ खालामनो नाजानोसै थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि देलायनायखौ माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंनि खानायखौ गाज्रि नुनो हागौ माने खानाया स्ट्राइट खालामनाय नङाना आंना एसे गयरा गयरि सामफ्रावफ्राव जानो हागौ थेवबो उफाय गैया भिडिअनि थाखाय बानायनांबाय नायलांबाय थादो होमबा ओमफ्राय थाइजौ गोमोन नुबाय आरोना जों गोजौआव थाइजौखौ जानो होननानै जों बे गौरां गार्डेनाव सासे मानसि थायो बेनावनो बिबाय जादो होनबाय ओमफ्राय जोङो हाननोसै आरो दा थाइजौखौ
ओमफ्राय बे गौरां गार्डेनावनो थाइजौ दंमोन नालाय थाइजौ बिफां ओमफ्राय गोमोन गोमोन नुनानै जानो लुबैनानै जोङो बे गौराङाव सासे मानसि थायो आरो न'आवनो बेनाव बिनानै ओमफ्राय थाइजौखौ हाननानै लगायनानै जाबाय आरो जों ओमफ्राय दा सुटआ सोलिगासिनो आं दा लागासिनो केमेरामेना ओमफ्राय एक्टराबो बेयाव आंजोंहाय मोनसे सुट दं आरो आं माबायदि खालामलांखो एक्टिंफोरा पारफेक्ट जायाखैबा नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड खालामगोन आं साननै सानथामसोनि उनावनो भिडिअखौ आपल'ड होखागोन नोंसोरो नुनो मोनसिगोन आंनि गोदान भिडिअ फैगासिनो दङ ओमफ्राय मा खालामनो मा मानो जोंना सासे हारावरानिया दंफां गोजौआव गाखोनानै होबाय आरोना मोसानाया गावहासो मा गानखौ मोसाखो मिथिला आङो